खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog टिउसन नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजे जोबफुबायनाय महर लानो सोनाफोर दामुगाय इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद नायलांबानो जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो इन्ट्र मारिनाया मालायनि एकदम सां बांलाखौसो लाफालायो नामा आङो खोरोलपति ना मा होनो सोनाफोर दा नायलांबाय बिदिब्ला दिनैनि ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो ओरैहाय दङ बोरो ओरैहाय दं आफाराजा ओरैहाय दङ आयौ आं ओरैबादि नायनो हायाना बिदि सैमाखौ माने आं हाजार खररपति लाखपति जाबाबो आं बिदि सैमा फिसिया आरोना बिराद दिगदार मोनो आं लकेल सैमाखौनो फिसिगोन दा बायदियाव आरोखि जेरावबो थांनो मोनगोन बास मुख्रा गाननानै सप्तायाव खनसे थुखैगोन आरोना आङो थांलाय फैलाय बे आंनि साननाय बाट आं बेबायदि एकदमबारे बुहुद दङ ना सेरजोंनो एरायलांनो हाया बोरैबा जुदि गेटआ खेवनांगौबानो माने जोंफोरनि आथिं आखाइनि फेन्दानि माने आखाइनि मोदोमफ्रा गालांखागोन आरोना गथ' गथाय ओंखायनो बाथारो आं बोरैथाय मारै बेलेगखौ एफा सोङो मालायनिखौल' माने न'निखौल' सिनायनाय सोरनाबा नङा खिन्थु गोमोन जायो खिन्थु सोरनाबा बिराद रागा खरायाना बायो आं सोनाफोर ना नायलांबाय थादो बिदिब्ला हान्ड्रेड ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो मालायनि सैमाफोरखौलाय माथो होनबावनो जेब्लानिफ्रायनो आनैमोन मादैमोन थाफैदों अब्लानिफ्रायनो आं बे लामाखौ बे नुयो दासिमबो बे लामाया बे दं आरोना मारै जाखोथाय बोरै नायसनजायै जाखोथाय नायसनजायैसो ओमफ्राय नै दासो ड्रेन जावदों ना मा होनो नै मैया मोनायाव बारा नुबोआखै आङो थाबायनांगौसो मोनसिगोन थ' एसे जों बाहेरा फारसे ओंखारबोदों आरोना बिफानि जादाबो होनहरगासिनो थांदो होननानै ओंखायनो एसे ओंखारबाय जोङो बायोहाय आंबो हाद्रि हाला नै दा बायदियावहाय उइन्टार भेकेसननि जेरावबो थांमोन नालाय एकदम उइन्टार भेकेसननि जेरावबो थांमोन नालाय एकदम फुराना जायगा आगोलाव फैखांनाय 2-3 मासनि उनाव फैनायावबो एसे ओंखारबायब्रा बेखौनो साननानै लानोसै बेनो आंनि उइन्टार भेकेसन होननानैहाय जेरावबो नङा सोरनाबा सापागुरियावनो लकेलाथ' मोनबाय गोजाननिफ्रा नुवाना सापागुरियाव मा दं मा गैया बङाइगाव सापागुरि नै एमएस बसुमतारी प्लाजानो हनै थाबायनानै फैदों जों ओरैनो आगोलाव गैयानोमोनलै इफोरो बावाखै आं आगोल आनैमोनाव गुलिबा गैयानोमोन दा इउनिभार्सेल स्टुडिअ'आव वेलकाम नोंनि मल नामा आफाय प्राइभेट बर' ना हारसानिलै बर' ना बर' नङा बर'निबाथ' गुदि खिथा जाथि बंस' नागिरनांगोन भाइ गैलाहाय बोरैबा नायफ्लांनानै नुजानांगौबा बुख्रेबजानाय बेफोर नङा होमबा नै बैयावसो लेंदों फिसालाया अयथासार गेम जननो माबा हाबफेराखैहाय निचियाव KFC क'क्राझारावनो KFCखौ आं नायखानाय आङो आरो बिदि जानला माला बुङो गैयामोनहाय गोदो थौ फिसाजोआ बिदियाव थाबायनो मोजां मोनखायो आमायजों हमथा दे आयौ हमथायानोहाय वाव मेरि क्रिसमासनिसो माथो नै साजायनायफोरा आफा माखौ नायखो नोंलाय बिफांनि है एफा खमनि हुगान नामा मानसिया फैदो मा फैदो एसे नायलाबायनोसै ओरैनो टेम्पास गोजौआव मा दं सबबाबो लाइक बै गोजौआव दहाय नुहुरनायफ्रा ना ए एक्सारसाइज हौ होननाय नायनोथ' मा दं मा गैया एसे नायलांसै आरो माथो हनै माथो माबो दंलायलायो चिल जन 100 थाखानि मा आर थेरापि रिलेक्स आया नै बिलाय दङ लिरखाजोबनाय इन्डियान थेरापि चाइनिस थेरापि थाइ स्पा थेरापि जापानिस थेरापि बाबारे मालाय जिरायबायानो नै रायजोफ्रा आरोना माबाखौ होदों आइखौ लाबोनानै जापानिस थेरापियाव जिराया फैनांगोन 500 थाखानि औ आइखौ थोर मावलायनाय आरो गोजौआव मानलाबावनोसै र' बिनिफ्राय खनसे नाहरनो जों फैनाया एडभान्स जादों नालाय जोंहा दा उनावसो दा मोनासो ना 6टा 7टा 8टा
बारखौसो खिसावदो नोंहा नोंलाय माला बाराव हाबफेरलायखो सोबाना खिसावहो मानसिखौसो जाला माला रोंनाव मा होनो बिगुमैनि दा खिथाथारहाय हाबनानै नायनो लुबैगोन वाव मलखौसो फसायबाय आं आरो माथो आयु आं फार्स्ट टाइम सोरनिबा ब्लगाव नुदोंमोनलै आङो सापागुरि बङाइगाव इउनिभार्सेल स्टुडिअ नुनाय दिनै आं नायबाय आरोना आं नायनाय फावैनो भिडिअ एसे लाबाय नोंथांमोननोबो शेयार खालामबाय होनाय जादों दा बारा टाइम जायाखै नालाय थाम्फै फुथारलायगासिनो आरोना ओमफ्राय जि गरम दे मला गरम एसि होदों नालाय थानो हाला गरमानो अयथासार 99% अफार बालाय मा नांगौ बुस्थु गैयाना माबा नै बिदि फसायनानै दोननायावसो गाखोनो जालायबाय आंहा गिलायलाङो बुर खारबा मा जानांगौ जाखो फिसाजोखौसो हमथाहरनो रेडि दं आङो ओइ मा खारगोन बोरैबा सना फियौनो 5 नाम्बाराव सिनेमा हल पुष्पा 2 जाखै नायनाया वा गोजौनि हलाव मालाय सिनेमा हल दंब्रा गोजौआव ओमफ्राय मोना मालाय जुके गानि साला ओमफ्राय माबाखौ सिनेमा टिकेटखौ सोरनाव बिहरनायमोनलाय मोजां खिथाहर माबायदि बिहरदों मिन्थिबाय 275 ना 70 मोनलाय दिहुं 275 हरलायाबा पुष्पा मुभि नायनो मा जाखो बियो जारला हरनांबाय बिब' पुष्पा 2 नायनोनो बेयावसो हाबनो दावराव आच्छा ए भगबान रेडि गाव गावबागाव गेम जन बाबा नों गाखोगोन आरो बे गोरलै गोरलैनिसोलै उन्दै उन्दैनिसो मा बिमाव रुवां मादैखौ लोगो मोनो ओमफ्राय आंहा नायगिरि लोगो मोनो आरोना कमेन्ट हरदो एसे बेहायनो माने जोंखौ लानो फैदों आरोना नै हाहाकार ज' लोगो मोनमारबाय आरो दिनैजाय फैनो नागिरनायखौ मिथिबाय थाखादोंमोन औ आं एसे होबाय थाखादों फैगोन बायदिखौ मिथिखादों आरो थांसै नामा थांसिगोन एसे जाहोलांनोसै गाहायाव दे होमबालाय दे जों दासो हाबफैदों नालाय मा खालामा दानमा नांसिगोन आं 500नि टिकेट हनै थांनाय नङाबा थादोसै गेलेनानैसो फैनाय दे होमबा दे गेले फैदो मा फैदो हाबाब गेलेनो मा जाबावनांगौ जाखो 500 टिकेट दानबासो गेलेनो मोनोनो बेखौ एसे आरोना बेयाव एसे चार्ज लायो मा जानांगौहाय थ' नायगिरि लोगो मोनदों बिराद मोजां मोनबाय आङो नुनाय लोगो मालाय मिन्थिखादों आंखौ आरोना दिनैसो नुबाय होननानैहाय र' रायलायगोन दे सेस गेलेमारबाय बिमाखौ 500 से बेखौसो दोनफैबाय आङो कपिराइटसो फैगोन नामाब्रा गिलु बालुलाय गावनाङा इदि मारिबा नालागे से नाङाखै नोंना खाराब इदा मोर कपिराइट होया मोनाखै रे इउटुबाव मोजां खोनासंनानै ला मारानै थैयाखै गावना हो मारो हनै सासेया बेयाव रेडि आइ मा नों आरो फैसना बैयाव हाबोबा 150 रुपैया ओमफ्राय हाबनाय नङा जोंना बाबा नानसि गैया तेरा फुथादो मिस थांबाय नोंना थैथारसिगोन मानो फुथारगोन आं फट करिया फैसा बरबादसोलै गथ'नि जादफ्रानो गेलेजायो आरो फै आमाया बेखौ गेलेनो मोनसे ट्राइ बिमायाबो बोराय मागाग्रा मोनसे गेलेनोसो जाहैदों आयै आंनि फिसाया र' मोनसे कार्डआव दसे थाथ'दो र' आमाया गारि सालायनो दा रोङाबा होजागोनसो आंजों फैसा बरबादसो बिसोरो जाथोहाय थांफिननायानो नोङा गेलेनो मोनाबा मा जानांगौ इसोरजोंलाय भगबान बिमाया सप्तासे अमा बेदर मोनजानाय नंलाहाय 5 थाखा गारनानै आलासि जायैनि गेलेनायखौ बसुल खालामफिनसै आं मा जाबावगोन दे गेलेबाय था फै मा जोंहा बेयाव फै खालामा गेलेबाय था गैलाहाय भगबान
गावगासेयावनो 60 थाखानो 60 थाखा दानगोन कार्डनिफ्राय फिर इसके अंदर क्या है टिकट है उधर से गिफ्ट मिलेगा काउंटर से अच्छा अच्छा गिफ्ट ओ बै गिफ्टफोरखौ मोनगोन आरो शॉट मार पहले बुक करो नानी बुक को टाका फिक्स करो आराम से टाका फिक्स करो ऐसा है छी तुमको लगा इजी है ना वैसे थांदो जाओ थैबायलै हायखांनानै मोनाबानो गैला हायखांनानै मोनोबा हनै गिफ्टखौ मोनगौमोन गोदावथार बेखौ गेलेदो एसे इजि गेम गेलेदोहाय थाब जोबथारबाय आं हाथारला जोंहा नै बेसोर थांलाय फैलाय नै आयै आं फिसाया नै पिक्साराव नों फैबाय ए भगवान मा जागोनहाय एक सेकेन्डानो नाङा माथो फैसा जोबनो भगवान नानी सना बडिगार्ड गैलाहाय माथो सौग्रावलाबायबायसो बाबा एक्सिडेन्ट गैलाहाय आं नांलाहाय माथो सौख्रुबलांजोब्बाय ब्रिज उराने वाला ब्रिजखौनो उरायजोब्बायसो बाबा नों माथो गैला एकदम मारो गैला नोङो लाइसेन्स होलांला नों बाबा ट्रेनावसो लाइसेन्स नहीं मिलेगा इसको गैला हेडसेट ए छटका होथार गैला नहीं होनाय सेस आं नांलाहाय अराय स्कुल बासफोरखौसो उरायहोजोबसिगोन शान्ति ये छटका बाबा खनबाल'सै सना सानसा खनबाल'सै खनबा नानि एरबाय नांला आंनो नायनायाव बिराद इजि नुदों आरो नोङो इसको टारगेट फिक्स करने के बाद इसको प्रेस करना है 30 सेकंड टाइम लगेगा ठीक है अच्छा इसको उठा के कहाँ रखना है उठा के लेना है हाँ उठा खुद ले लेगा अच्छा लेके अंदर लाना है बाबा इस चीज से लाना है हाँ मूव करो पहले मूव करो टारगेट फिक्स करो बेस्ट ऑफ लक जैसे मत करो ये छटका ऐसा नहीं देखो ऐसा नहीं ये वाला देखो हाँ ऐसा लेके गया ऐसा प्रेस करके नहीं आएगा इसको पहले आराम से टारगेट फिक्स करना है हाँ कौन सा लेना है होगा नहीं होगा ये सब देखना है ठीक है जैसा मेरा आगे हो गया ठीक है पकाना है ले लिया ऐसा इधर लेके गया ऐसे करेगा तो कभी नहीं आएगा कता जिमाई गेले फेगिले जालायबाय खनसे हाँ जल्द से जल्द एक खेलो यहाँ से गायब हो जा बाइक सालायदो खनसे ये छटकासो मानसिया आरो गोबाव गथ' साननानै गथ'नि गेम होजाया बिसोरनो अयथासारसो क्या बिदिनि थाखाय बेखौ थिखां थिनबाय आङो बेखौ थिखाङानो मा जागोन आरो बेखौसो खनथाम जाबाय मोनसेबो मोना आं सोबासिगोनसो मानसिखौ अबेखौ खननो नागिरदों इसनाव लांबाव जायाखै इसनाव लांबाव इसिबाव अहा अबेखौ मोनगोन नोंलाय थारगेटखौ बेखौ नायाखै नों बुस्थुआ काहा कौन सा मिले नैबेलाय मा अच्छा 31 डिसेम्बराव फैगोन ना मा जाखो नै डीजे जारा निपु जुपिटार बाबा बिदि आरो ना दे नुबाय आरो गोजोनबाय आरो माथो फैदो आरो मा दंबावो गोजौआव गैला हनै ओंखारदो only for exist गाहायावसो थांनांगौ फैदो बाय फैदो जेबो नङा दे बाबा गेलेनायबायना मोजांबायना हा नों दसेनो थैयोबा बोरैथो गेलेनो हाबाय थानो जेबो नङा ना थ' ट्राइ खालामबाय मोजांबायना खुश तो नहीं दिख रहा है भाई
दादी खावफिर माथो गोसोम गोफा गोजा गस्लाफ्रालाय मोजां नुदों अखौबा नायदो नायनोबा अखौबा भुमा भुमि आयौ नै माथो 1800 जाहैबाय थाइसेल'सो खम अरिजिनेल आरो ना मा जाखो माबा नायनो होननानै हाबबाबो गावसोरजों खिथु खिथु नामा हो नङा नायनो होननानै हाबबाबो खिथु खिथु सिखा नामा माबा नांगौमोन माबा लानो बिदिसो आरोना जों बायदिया ट्राय नायनानै एसे खम नुबासो लागोनथ' डाइरेक्ट एकदम नायनानै नोङो बुखोबायबा आरो जोंहा मिलायनाय मोनाना बोरैमोन है लिप नाङालै मोनखाबाय ना गाहायावनो फैदो निचे फ्ल'राव फैफिनबाय जोङो हालिया आरोना आरो बाबा ओंखारनोसै गेटआबो नै अट'मेटिकसो मानसि गैयाबा बन्द मानसिफ्रा खुला बिदाय लाबाय जों थाबायनानै थांदों थाबायनानै फैफिनबाय आरोना एसे हजम जाथोंसै दहाय थारुनजों अमा जानायानो ब्रां ब्रां मोनगासिनो जि गोथाव रुबु थारुन मोनलै आयौ फिथरखौनो जाखादों आङो दा उदैयानो सेम जानो रोंला दा मोनायाव मा थुसोबावनो दे आसुरित आंबो आरोना बिमादै संनाय आरो फुङाव क्रिस्पि दाउ जानाय KFC बिनानाव पेपसि मा सेमनो ओमफ्राय फिसालाया माबा मोनसे जालाङाबा थाङा आरोना हाबबाय जोङो नै बार्गार जानो होननायखाय बार्गार जाहोबाय ओमफ्राय एसे गोदै लानानै न'आव सिदा फैफिनबाय आरोना जोङो ओमफ्राय सोनाफोर आं ब्लग्सखौबो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय